गोसो थायोब्ला देहायारि लोरबांथिया खामानि मावनायाव एबा जिउखौ दैदेनलांनायाव जेबो हेंथा होनो हाया। बेनि फोरमाना जाबाय कामेस्वर मुसाहारि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैगोदै गामिनि कामेस्वर मुसाहारिया जोनोमनिफ्रायनो आगसि आथिं गैयै जोनोम जानानै दुखु खस्थ'यै गावनि गोरिब न'खरखौ गारला रायदों आरो औवानि बायदि रोखोमनि चेयार टेबोल बानायनानै दैदेनबोदों। बिथाङा फोरमायनाय बायदियैब्ला दानसेयाव गोबां चेयार बायदिसिना बानायनानै फानोब्लाबो बेनि मुलाम्फाखौ दानसेयाव 2-3 रोजाल' मोननो हायो। जायनि जाउनाव न'खर सालायनायाव जेंनाया नुजाथियो। गासै 10 सोद्रोमा थानाय न'खरखौ मोजाङै दैदेनलांनायाव जोबोद खस्थ' मोननाङो। कामेस्वर मुसाहारि बिथाङा दा सोरखारनि फारसेनिफ्राय मदद हास्थायदों। आं फार्स्टआव माने थाखोनै थाखोथाम लेखा फरायखांबाय आरोखि। थाखोबासो जाहैदों फरायनाया। ओमफ्राय दा बिनि बारै आं उनावहाय दाना मोनसे गामियाव थाबायथिंनानै गारला सियार बानायग्रा ट्रेनिं नांगौ जोंनो होननायाव ट्रेनिं लाहैदों आरो थिनालियाव। थिनालियाव सासे जोंनि अस्ताद दङ हेन्डिकेप, बेजों ट्रेनिं लाहैदों। 3 मास ट्रेनिं लादों आरोखि। बे 3 मास ट्रेनिं लानायाव जोङो लास्ट जोबथारनाय टाइमाव बिसोरो खुनुरुखुम साहा खरसा लांदो ट्रेनिं लाग्राफ्रा 900 होननानै बुजायनो 900 थाखा हरदों आरो। बेनिफ्राय जोबथाबाय। ओमफ्राय बेनो गावबागाव रोंनायखिनिखौ गारलाबायै बायै सोलोंना लादों। बे सोलोंनाया दा दिनैसिम दं नालाय आं एक्सट्रा फाननानै बे सोलोंनायनिफ्राय रोंनानै हाबोबाय आरो फानै मोनजाबोबाय। बे सियारा फार्स्टआव बिदिनो गंसेयाव 200, 150, 300, 250 ओरैबायदिल'मोन आरो। दा बारायनानै गंसेयाव आं 1000 थाखा फाननानै बाहायबावदों आरो। दा मोनबाय। सियारनि अनगायै मरा बानायो, ओमफ्राय गारलानि टेबोल बानायो, ओमफ्राय गारलानि दलना बानायो गोरलैफोर फुथुग्रा। ओमफ्राय दलना बानायखांनायनि उनाव बिदिनो फिसा फिसौ सियार बानायजोब्बाय। डाबल 3 जिरायग्रा, 4 जिरायग्रा, ओमफ्राय बेबायदिनो गथ'फोर ओरै सोमावग्रा दलना होनो बेखौ बानायो आरो। नोंथाङा नोंथांनि बे मुवा बेसाद बानायनायखौ मा बाजाराव फानहैयो? आङो सुनिबारावल' लाङो। बेंथलाव गोजानखाय लाङा। सुनिबारावनो थोआ आरोखि। सुनिबारावनो अर्डार खालाम हरजोबो। दा बै अर्डार खालामनायाव आङो 1000 बियोबा 900 गाहाम, 800 गाहाम जोंहा प्रफिट थाया। ओमफ्राय लसनि बानायना जानाङो आरो। सप्तासेयाव गंबेसे बानायनो हायो? सप्तासेयाव 2-3सिमल' हानो नागिरो। हारसिं नालाय गावनो सावनांगौ, सैनांगौ, फेंनांगौ, फदबनांगौ, खानांगौ। खानायाव एसे एनै सासे सानैल' मदद मोनो। ओमफ्राय मावफाबाय थायाना बायो। मासावहाय बेसेबांसो फैसा? मासाव आङो दा सियारखौ फाननानै मोनो मास मोनसेयाव 2000-3000 ओरैबायदि खामायबोनो हायो आरोखि। औ, मास मोनसेयाव। न'खर सोलियो? बेजोंनो आं न'खर सोलिनांगौ खस्थ'यैनो। साबेसे गथ'फोर दं? आंनि न'खरा गासै दा आलादा जानायखौ बारै बावहाय 9 जन बा 8 जनसो दंबावो आरो। 8 जन 9 जना दंबावो। 9 जनखौ होनला। गथ' गिदिरफोरखौ लानानै 9 जनमोन आरोखि। 9 जन खावनियामोन। दा गिदिरफोरखौ बारै उन्दैफ्रा 8 जनसो दङ। बे 2000-3000 खामायनायजोंनो बेजों सोलिनांगौ जायो? बेजोंनो सोलिनांगौ। थोजोबा दा। केरासिनफ्राबो दामनि जाहैबाय। बायनोबो हाया। फरायनायफ्रा 3 दङ। 2। सासेया गोरलैद्राय फराया, थाङा। बे 2 दा फरायथाबनानै दङ। मा क्लासाव फरायो? बे क्लासआ 6, 7नि खाथियाव सासे थाहैबाय। ओमफ्राय दा थाखो 4याव सासे दङ, हिनजावसा बियो। न'खरफ्राव सोलिनायाव, जानायाव लोंनायाव माबाफोर खस्थ'फोर जायो नामा माब्लाबा? जानाय लोंनायाव मालाबा थाखा फैसानिबो खस्थ' जायो। जानाय लोंनायाव दाख्लै आङो हाब सप्तानैसो थानांदों खुनुरुखुम। मोनाबिलियाव बोथिसे, सियाराबो नाङा, ओरैबायदि गोदाव सोराव।
मालाबा मालाबा गाबनो ओंखारलायखायो सोलिनो हागोन ना हाया होननानै नोंथाङा दे रायदोंफोरखौ फदबनानै सियार टेबोल बायदिसिना बानायो बारायो औ बेवहाय नोंथाङा मा मेचिन बानायनानै बेखौ सावनानै बेखौ उम। फदबनाय जायो? मेचिनखौ माने स्टप भलिउम लाबोखादोंना बायनानै 1000 लादों आधा लिटार दा आधा लिटारखौ गारै गाना 1 लिटाराव दा बाहायना दङ बेनो गंसे सियाराव बेसेबांसो थाव फुनो? बेवहाय सानसे मानिजों 2 लिटारसो केरासिन थाङो औ 2 लिटार केरासिन नोंथाङा बेनिफ्राय साबसिन माबेबा मेचिनजों खामानि मावनो मोनदों नामा? मोनाखै गैया बिदिजोंनो मावनाय जायो। औ बेजोंनो मावनाय जायो नोंनि देहायाव जे आथिंखौ नोंखौ प्रब्लेम दं बे मारै जाया जन्मनिफ्रायनो एखेबारे थाबायनोबो हाखाया नामा जन्मनिफ्राय हायामोन? जन्मनायाव हान्थु खरायसोमोन लेखा फरायनायावबो हान्थु खरायनासो थाङोमोन आं हाब्रु दैब्रु ओमफ्राय फेनफ्रानो गस्लाफ्रानो हाब्रु नांलांजोबोमोन ओमफ्राय बेबादिनो जेलानाखि थानाय जायगा स्कुलनिफ्राय गयो होमबा बे माबा साफा खालामग्रा दैखरनि दैखौ आथिं आखाइ सुनानैसो हाबनो हायोमोन आं नोंथांनि बेबायदि बाख्नायजाथाव सरखारनि मेगनावथ' दा बिदिनो सरखारनि मानसिफोर जानाखि पाब्लिकआव बेंग्रा नै बिसोरसो लोगो मोनफैदों मावनायफ्राव डिउटि खालामफैनो मोनदों आरो खबर लाफैयो नामा? खबर लाफैयो ओमफ्राय मा बिसोरनो दा मावनो हरजोबना सियार ओमफ्राय बेवहायबोथ' दाम मोनाखै बिसोरनो सेरथाम गाहाम सेरब्रै गाहाम माइरं होलांसै बा आथा होलांसै बांसिना आं बेखौ होनदों आरो आं आथाजोंथ' फिसा फिसिनो हाया जोंना जन्मनिफ्रायनो जोङो माइरंनिफ्राय जों आहार बानायनानै बा ओंखाम बानायनानैसो जायो बिसो गोजोननाया जोंना होननानै होमबाबो बिसोर होलाङासैना पेनसनफोर मोनामोन नामा? पेनसन आङो दा मासाव 1000सेल' मोनो थोआ दा गारि भारायावनो थांलाय फैलाय सेस जायो न'आव सफैखाया मा लायनांगौ? माबायावसो धालिगावआव स्टेट बेंकआव बेनि अनगायै सोरबाफोर सरखार बिथिंनिफ्राय नोंखौ खबर लाफैबाय नामा? लाफैयाखै गैया आरो जों नुदों नोंनि न' बाङाथ' जे अबस्थाया मोजां नङा न' मोनाखै गैया बे जा नुदों बेनो आङो मालाबा बिदिनो सियार बानायनायाव मानसि एसे सियान सेंग्राफोर फैयोना लोगोफोर फैयो लाजिनाङोसो आं लाजिथाव मोनो बोरै हाबफैबावनाय आंनि न'आवलाय अबस्थायानो गैथारा न' बांफ्रानो मोजां नङा होननानै साननाय फैयो आरोखि आं माने बे साननायावबो आंनि सिन्थाजोंनो साननाय जाहैबाय सानमालाय माथो जानो सरखारखौ माबा मोनसे खावलायगोन नामा? सहाय मोननो थाखाय सहाय मोननो थाखाय आङो आगोलनिफ्रायनो गैथ'खाया सहाय मोननोलाय लुबैयो आरोखि माबाफोर मोनसे सरखारनिफ्राय जानाय लोंनाय थांनानै थानाय राहाफोर सायज' मोनोबा हामगौलै नङो आं होमबानो बिसोर हरनाय थाखाफोरजों जों न' बांफोरबो लुनानै लानो हागौमोन माइ दैफोर एसे माइरंफोर बेग मोनसे थिखांनो हायोमोन बस्था माइफोरजों बायना लानो हागौमोन दा जोंखौ बेंग्रा गैया जोंखौ अनसुंथाइ खालामग्रा गैया सरखारनिफ्रायबो जों मोननो राहा गैया होननानै साननाय फैयो आरो मावनाय लोगो लोगो आं सानखुमाबाय थायो आरो गोसोजों